खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजो सभानि मोननै मासिनि मादाव बिपिएफ दोलोआ मोनसेबो मासिखौ मोननाय नङा होननानै फोरमायथियो केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा आसामाव रायजो सभानि मोननै मासिनि मादाव मोनसे मासिखौ बिजेपि दोलोआ लागोन गुबुन मोनसे मासिनि थाखाय दिल्लीयाव बिजेपिनि हाइकमान्डजों सावरायलायगासिनो दङ जुदि बिथांमोनहा गनायोब्ला इउपिपिएलआ रायजो सभायाव मोनसे मासि मोनगोन होननानै फोरमायथियो बिथाङा लोगोसे बुंथिबावदि जायखिजाया 5 बोसोरनि मादाव इउपिपिएल दोलोनो रायजो सभायाव मोनसे मासि होथारनो नांगोन जुदि बे बोसोराव होआब्लाबो फैगौ बोसोराव होथारनो नांगोन होननानै बुंथियो बेनि अनगायैबो गोदानै बर' फरायसा आफाद जोनोम जानायाव दुंहाव थासारि जानायखौ लानानै मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बुंथियो दि दुंहाव थासारिया जानो नाङामोन भारत हादरा मोनसे सुबुंखान्थि हादर बयहाबो आफाद दानायनि मोन्थाय दङ आफाद दानायखौ लानानै रावखौबो हेंथा होनो हाया नाथाय आफादफोरा जोनोम जानायनि उनाव जोबस्रांलाङो एबसुआ जोनोम जानायनिफ्राय दिनैसिम 50 बोसोर बारबाय नाथाय जोबस्रांलाङाखै मोनसे आफादा थांनानै थानोब्ला मोजाङै खामानि मावनांगौ खोथाखौ लाखिनो नांगौ आरो बावसोमनांगौ एबसुआ गोबां बावसोमबोदों बेनिखायनो एबसुजों रावबो जुजिनो हाया होननानै बुंथियो बिथाङा मख'नो गोनांदि चिरां जिल्ला समाज अनसाय बिफाना चिरां जिल्लानि काजलगाव पेरेड ग्राउन्डआव 100सो बेंगुरा बेंगुरि सुबुंफोरनो गोनांथार मुवा बेसादफोरखौ राननानै होदों जेराव चिरां जिल्ला समाज अनसाय बिफाननि मावथिफोरजों लोगोसे मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म एमएलए जयन्त बसुमतारी इएम रन्जित बसुमतारी आरो जिल्ला बेंगिरि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन बेंगुरा बेंगुरिफोरखौ मदद होनो थाखाय आसाम सरकारनिफ्राय जि अनसुंथाइ मोनदों बेखौनो गोनांथि जानाय सुबुंफोरनो राननानै होनाय जादों जेरै साखा गोनां चेयार 3 साखा थानाय साइकेल बेंगा बेंगिफोरनि थाखाय हियारिं एड्स लावथि बायदि बायदिखौ राननानै होदों आरो चिरां जिल्लानि सिङाव गासै 1531 बेंगुरा बेंगुरि सुबुंफोरनो होनो थाखाय थांखि लादों होननानैबो फोरमायथियो मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डनिफ्राय मोनसे नटिस फोसावदों नटिसनि बायदिब्ला आसाम पुलिसनि माखासे पस्ट जेरै आसाम पुलिस एबिइउबि कनस्टेबलनि 6662 पस्ट एपिआरअ कनस्टेबलनि 813 पस्ट एफएनइएस कनस्टेबलनि 788 पस्ट आरो डिजिसिडि आरो सिजिएसजि कनस्टेबल एबा गार्डमेन्टनि 754 पस्टनि थाखाय जायफोरा फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकल इफिसियेन्सि टेस्टआव उथ्रिसार जानो हाखाबाय आरो बेफोर पस्टनि थाखाय जि कमन रिटेन टेस्ट जानो गोनां दङ बेनि थाखाय एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हासिगोन फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकल इफिसियेन्सि टेस्टआव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरा 9 फेब्रुवारि 2022 मायथाइनि फुंनि 11 रिंगानिफ्रायनो एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन वेबसाइटआ slprb.assam.in बेयाव लगइन खालामनानै एडभार्टाइजमेन्टनि एप्लिकेशन नम्बर मुं आरो जोनोम अक्ट'खौ होनानैनो एडमिट कार्डखौ नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हागोन 5 बोसोरनि मादाव 10,000 लाइमोनफोरनो साख्रि होनो हाथारगोन बे खोथाखौ गेरेन्टि होयो बिटिसिनि इएम बिआर फेरेंगा बिथाङा इएम बिआर फेरेंगा बिथाङा बुंथिदों दि 5 बोसोरनि गेजेराव 10,000 लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननो हाथारगोन नाथाय बेनि थाखाय रोंगौथि थानो नांगोन आरो स्किल थानो नांगोन लोगोसे बुंथिबावदि मावफुंनाया गेदेर खोथा नङा जोबोद गोख्रैथिजों मावफुंनो हायो जेरै रेलवे कच फेक्टरिखौ दफानि बायदियै मावफुंनो हायो नाथाय बेखौ गायसंनायनि उनाव बेसेबां असमिया बेसेबां बर' राभा राजबंशीनिफ्राय बे फेक्टरियाव खामानि मावनो थाखाय स्किल दं बेसेबांनाव रोंगौथि दं बेसेबाङा आइटिआइ पास जानाय बेसो गेदेर खोथा होननानै बुंथियो बिआर फेरेंगा बिथाङा प्रमद बर' बिथाङा जेब्ला हारिनि थाखाय खामानि मावनो नागिरो आरो जेब्ला माबा मोनसे थांखि लानो नागिरो अब्ला उनथिंजायनिफ्राय हमथाग्राया सोर प्रमद बर' बिथांखौ मोजाङै सोरखार सालायनो होआखै गुबुन फारसेथिं बिपिएफ हान्जाखौबो गोजोनै थानो होआखै आरो सोर खालामदों बेखौ बयबो मिथिखागौ होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि गुबुनजों बेबायदि खालामजाबाय थास्लायस्लाय इउपिपिएल आरो बिपिएफ हान्जाया ज' जानाया गाहाम लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि दिनैनि समाव इउपिपिएलनि गेदेर दैदेनगिरियानो जायाथों मानो बिपिएफनि दैदेनगिरियानो जाथों मानो आरो बिजेपिआव थानाय गेदेर बर'नि दैदेनगिरिफोरानो जायाथों मानो गोथौ हाखराव गोग्लैनानै दङ बिथांमोनहानो गोथौ हाखराव गोग्लैनानै दंब्ला बिथांमोनहा माबोरै रायजो राजानि खामानि मावनो हागोन बेनिखायनो बिथांमोनहा गासै खोथा
सोरजों माबायदि बाहायजादों बेफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनानै होनांगोन अब्लानो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ गोथौ हाखरनिफ्राय बोखांफिननो हागोन होननानै बुंथियो बिथाङा। नाथाय गोथौ हाखराव गोग्लैनानै थानायनि उनावबो बर'नि दैदेनगिरिफ्रा गासैबो मोजाङैनो दं होननानै रायजो राजाफोरखौ थगायनो नाजायोब्ला बेयाव रायजो राजाफ्रा मदद होनो हानाय नङा होननानैबो बुंथिबावो। बर'फ्रा गावनि जायगायावनो एनकाउन्टार खालामजादों। हाग्रा बिफाननि गुलि गावनायाबो बर'फोरनावनो गुलिया नाङो। हानिफ्राय होखारजानायाबो बर'फ्रानो होखारजायो। गुवाहाटियावबो बर'फोरानो होखारजादों, जाय जोबोद दुखुनांथाव। बेफोर गासैबो जाथायनि गेजेरजों मा खालामनो नागिरदों, सोरखौ टारगेट खालामदों, बेफोर गासैखौबो राजखान्थिगिरिफ्रा मोजाङैनो मिथिखागौ। नाथाय बिथांमोनहा खुगा बेखेवनो हायाखै होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो BTCआव बेसेबां सार्केल अफिसफोर दङ, बेयाव सासेबो बर' अफिसार गैया। प्रजेक्ट डाइरेक्टर जाय BTCआव जौगानायनि खामानिखौ मावो, बेयावबो सासेबो बर' प्रजेक्ट डाइरेक्टर गैया। BTCआव थानाय 33 ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारनि मादावबो 70% गुबुन हारिनि BDOफोर होननानै फोरमायथियो। लोगोसे सोंथि खालामोदि बिथांमोननि न'खरनिफ्राय सोरबा मुंख्लं जादोंमोन नामा होननानै। गुबुनजों सासन खालामजानायनिफ्राय उदां जानो थाखायनो बर'फ्रा सोमावसारदोंमोन, गावनि रायजोखौ गाव खुंनो थाखायनो सोमावसारदोंमोन। नाथाय दिनै उल्था जानायखौसो नुनो मोन्दों होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो DCखौ BTCनि सिङाव लाबोनाय जाबाय होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव थगायबोदों। नाथाय वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्ट दङ। बे डिपार्टमेन्टनिफ्राय दिनैसिमबो DCखौ BTCनि सिङाव लाबोनाय जाबाय होननानै मोनसेबो अर्डार ओंखाराखै। जायफोरा खुगाजोंल' DCखौ BTCनि सिङाव लाबोनाय जाबाय होननानै बुंबोबाय थादों, बिथांमोनहा हायोब्ला वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनिफ्राय ओंखारनाय अर्डारखौ दिन्थि होननानैबो बुंथिबावो बिथां बिक्रम दैमारिया। कर्नाटकआव धोरोमखौ लानानै दाङाबाजि, जायनि थाखाय थासारिखौ सामलायनो कर्नाटक सरकारा कर्नाटकनि गासैबो हाइ स्कुल आरो कलेजफोरखौ सानथामनि थाखाय बन्द फोसावथ'बाय। दावरावा फरायसालियाव मुस्लिम आइजोफोरा हिजाब गाननायखौ लानानै जादों। बे जाथाया बे बोसोरनि जानुवारि दाननिफ्रायनो जागायजेनदोंमोन। कर्नाटक उडुपीनि गभर्नमेन्ट PU कलेजाव 6 मुस्लिम आइजोफोरखौ हिजाब गाननायनि थाखाय कलेजनि केम्पासनिफ्राय होखारहरफिननाय जादोंमोन। बेबायदिनो बे जाथाया लासैनो कर्नाटकनि गासैबो हाइ स्कुल कलेजफोराव गोसारनायजों लोगोसे ओनसोलावबो गोसारदों। कर्नाटक उडुपीनि महात्मा गान्धी कलेजाव बे जाथायखौ लानानैनो गेदेर दुंहाव थासारि सोमजिदों। मुस्लिम आइजोफोरनि हिजाब गाननायनि हेंथायै लाइमोन सेंग्रा फरायसाफोरा गोदोनायाव कमला रंनि जि लानानै ज'यै जय श्रीराम स्ल'गान होदों। बेफोर गासै जाथायखौ लानानैनो मुस्लिम आइजो आरो गोदोनायाव कमला रंनि जि लाग्राफोरनि गेजेराव दुंहाव थासारि जादों। बिथांमोननि गेजेराव अन्थाइ खुबैलायनाय जादों, जायनि थाखाय पुलिसा फर्स बाहायनो गोनां जादों आरो लावथि सिबनो गोनां जादों। धोरोमारि दाङाबाजिया कर्नाटकआव लासैनो बारानिफ्राय बारा गोसारनो हमदों। बेनिखायनो कर्नाटक सरकारा कर्नाटकआव हाइ स्कुल आरो कलेजफोरखौ फैगौ सानथामनि थाखाय बन्द फोसावथ'दों। लोगोसे गासैबो फरायसाफोर, फोरोंगिरिफोर, स्कुल कलेजनि मेनेजमेन्टफोर आरो रायजो राजाफोरखौ गोजोनखौ लाखिनो थाखाय खावलायदों। फरायसालियाव मुस्लिम आइजोफोरनि हिजाब गाननायनि सायाव हेंथा होनायखौ लानानै 5 मुस्लिम आइजोफोराबो कर्नाटक हाइकर्टआव पेटिशन फाइल खालामदों। बिथांमोनहा पेटिशनाव लिरनाय बायदिब्ला बयबो धोरोमानो गाव गावनि धोरोमनि माखासे नेमखान्थिखौ फालिनायनि मोन्थाय दङ। बेनि सायाव कर्नाटक हाइकर्टआव हियारिंआ जागासिनो दङ, नाथाय जोबथा हियारिंआ जाथ'वाखै। क'क्राझाराव हमनो मोननाय ड्राग्सफोरखौ सावनानै सेवहांगार खालामदों। बे हाबाफारियाव आसाम पुलिसनि स्पेसियेल DGP डक्टर LR बिश्नय, क'क्राझारनि SP प्रतीक थुबे, मेजिस्ट्रेट आरो गोबां बिबानाव थानाय अफिसियेलफोरा नुजाथिदों। बेयाव बाहागो लानानै डक्टर LR बिश्नय बिथाङा फोरमायथिदों दि कर्टनिफ्राय बिथोन मोनखांनायनि उनावनो 8 केसनि हमनो मोननाय फेग्रा मुवाफोरखौ सावगारनाय जादों। 8नि मादाव क'क्राझार पुलिस थानानि 15 केस, गसाइगाव पुलिस थानानि 3 केस आरो बे केसफोरा थांनाय 2019 मायथाइनि 4 केस, 2020 मायथाइनि 3 केस, 2021 मायथाइनि 10 केस आरो 2022 मायथाइनि 1 केस। बेफोर केसआव हमनो मोननाय फेग्रा मुवाफोरा जाहैबाय 1500 केजिनि गान्जा, 1 केजि 400 ग्रामनि हेर'इन, गोबां टेब्लेट, कफ सिराप आरो माखासे। बेफोरनि अनगायैबो हमनो मोननाय आद्रा फेग्रा मुवाफोरखौ कर्टनिफ्राय बिथोन मोनब्लानो सावगोन होननानै फोरमायथियो बिथां डक्टर LR बिश्नयआ। भारतनि 11 ना हमग्राफोरखौ श्रीलंकान नेभिया एरेस्ट खालामदों। तामिलनाडु पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला डेप्ट आइलेण्डनिफ्राय 11 भारतनि ना हमग्राफोरजों लोगोसे 3 नावखौ श्रीलंकान नेभिया हमदों। इन्टारनेशनेल मेरिटाइम बाउन्डारि लाइनखौ बारनायनि थाखायनो श्रीलंकान नेभिया एरेस्ट खालामदों। थांनाय 2021 मायथाइनि डिसेम्बर दानावबो गासै 63 तामिलनाडुनि ना हमग्राफोरा श्रीलंकान नेभिजों एरेस्ट खालामजादोंमोन।
सा 63खौ जुडिशियेल कास्टडिनिफ्राय एंगारनायनि उनावबो सा 53खौ आइसोलेशन सेन्टाराव लाखिनानै दोनदों, जायनि थाखाय बिथांमोनहा दिनैसिम उदां जानो हायाखै होननानै तामिलनाडु पुलिसा फोरमायथिदों। प्रतिदिन टाइमनि खौरांगिरि जयन्त देबनाथखौ आसाम पुलिसा गाग्लोबनायखौ लानानै गासै आसामावनो सोमावसारनाय हाबाफारि लादों। क'क्राझारावबो क'क्राझार प्रेस क्लाब आरो बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव सोमावसारनाय हाबाफारि लादों। आसाम पुलिसनि कनस्टेबल प्रदीप साहा आरो LR बर्मननि बुग्लिनायजों खौरांगिरि जयन्त देबनाथआ गाज्रियैनो जोखोम जानानै लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। बिथाङा दासिमबो मोजां थासारियाव फैफिननो हायाखै होननानै फोरमायथिदों सोमावसारगिरिफोरा। लोगोसे खौरांगिरिनि सायाव गाग्लोबनायनि थाखाय आसाम पुलिसनि कनस्टेबल प्रदीप साहा आरो LR बर्मननि सायाव गोख्रों राहा लानो थाखायबो दाबि दैखाङो। बेनि अनगायैबो खौरांगिरिनि सायाव गाग्लोबनायखौ बन्द खालामनो थाखाय आसाम सोरखारखौ खावलायो। लोगोसे खौरांगिरिखौ रैखाथि आरो मान होनो थाखायबो दाबि दैखाङो। आरो बेनि थाखाय क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो प्रमद बर' बिथांनिसिम मेम'रेन्डामबो गथायो। मख'नो गोनांदि बासुगाव पुलिस थानानि सानै पुलिस कनस्टेबलखौ बाइकजों थांबाय थानाय समाव हेलमेट गानैखौ नुनानै खौरांगिरि जयन्त देबनाथआ सोंथि खालामदोंमोन दि पुलिसफोरनि थाखाय आयेना गुबुन नामा, जायनाखि हेलमेट गानाब्ला पुलिसफोरा सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय जुरिमाना लायो, नाथाय बे समाव पुलिसानो हेलमेट गानाखै, बेनि सायाव मा बुङो होननानै सोंथि खालामदोंमोन। बेखौ लानानैनो दादागिरि आसाम पुलिसनि कनस्टेबलआ खौरांगिरि जयन्त देबनाथनि सायाव गाज्रियै गाग्लोबदों, जायजों बिथाङा गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों। गोमानानै थानाय सा 7 इन्डियान आर्मिनि जवानफोरखौ थैबाय होननानै फोसावबाय। इन्डियान आर्मिनिफ्राय बोथोर गाज्रि जानायनि थाखाय थांनाय 6 फेब्रुआरियाव बरफ गोग्लैसिननायजों सा 7 इन्डियान आर्मिनि जवानफोरा गोमानानै दंमोन। अरुणाचल प्रदेशनि कामें सेक्टराव इन्डियान आर्मिनि पेट्रलिं हान्जानि सायाव हाजोनिफ्राय बरफ गोग्लैसिनदोंमोन, जायजों सा 7 इन्डियान आर्मिनि जवानफोरा गोमानानै दंमोन। रैखा खालामग्रा हान्जाया गोमानानै थानाय सा 7 इन्डियान आर्मिनि जवानफोरखौ नागिरगासिनो दंमोन। दा बिथांमोननि गोथै देहाखौ मोननो हाबाय होननानै इन्डियान आर्मिनिफ्राय फोसावबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।